गोदान भिडिअ लानानै फैबाय भिडिअ लानाया जादों नै मा होनोमोनलाय मोनसे आदा सन्जिब एक्टरा माने एलबाम बानायनो नागिरदों ओमफ्राय बेयाव आंहा माने गंगार हिन्जाव जानांगौ आरो ओमफ्राय गंगार हिन्जावनि रल लानोसै नालाय बै मा होनोमोनलाय आं सन्जिब एक्टर बे नागिन ना नागिननि एलबामावबो दङ ना बे आदायानो ओमफ्राय स' नोंथांमोन आं देखायगोन दे जुदि बे साना मानो ओंखारो बे एक्टर ना दा देखायगोन आं नै आदाया माने आङो गंगार हिन्जाव नालाय माने आं गंगार हिन्जाव जानानै बेखौ मोजां मोनो आरो बिदि ना आदा एसे खिन्थाना नै गंगारनि ड्रेस गानबाय औ खुलुमबाय दे बुंदो आदा मारै बे माबाया जोंना माने जों 31 आव जोङो रिलिज खालामगोन दा नैबे जोंना बिनानावा जाबाय गंगार सिख्ला ओमफ्राय आङो बिनि बिफाजों गामिनिफ्राय लाबोजायो ओमफ्राय बेनि उफाय गैया बिनानाव मोनहा आंखौ गंगार ड्रेस गानहोबाय आं साखर हिसाबै थादोंबाबो बिनानाव मोननि न'आव आङो गंगार हिन्जावनो आरो माने गंगार हिन्जाव गावखौहाय माने मा होनो गंगार हिन्जाव मोजां मोनबाय दे बिदि माने आं लाइफआव माने बिदि शुटिं बानायफेराखै फार्स्ट टाइम आरो दिनै नै गंगारनि ड्रेस बुंनाय लोगो लोगोनो आं गानखायो ओमफ्राय आं सल' खनसै लुबैदों गावनि सासेखौ जोबोद मोजां मोनो बियो जाबाय जोंनि बर'नि मोनसे कालचार बेखौ आर'नाइखौ बांद्राय मुभिं खालामनांगौ आरो खुलुमबाय दा बै गारियाव माबाफोर ओरै गंगार हिन्जाव बिथां ओइ फैले बाबु खालामबायसो फैलै फै Gaano nakita ko yun, ikaw uwi niya, sabi mo,
Action. गावनि मिनिनांगौ फैयो दामिनि दामिनि नोंनि माबाया नोंनि फेस खाथियानो ओरैबायदि सुइटखा नों खालि एसे दुग्गा मसलाव थानायखौल' खालाम दामिनि बे जिखौनो ओरै खालामबाय थानोसै आरो आं फोसाबबाय थानोसै औ खिन्थु दामिनिखा नोंना मिनिनासो फुल जादों आं माखौ खालामसै दे बे केमेरा होनबासो आं नुयो Action. आं एक्सन होननायनि सिगां एक्सनबा आं बुंगोन आं बे होनबासो बुं बे होनबासो नों बुं ओमफ्राय इयाव नायबाय थानाया जादों दा जादोंमोन नों मिनियाबो जादोंमोन नों मिनियाखै जे बेबो जादोंमोन Rolling. Action. Unang ko na yung ulo. Rolling. Action. Move. Gahirin. बे जाबाय थांनायखौल' लानोसै नामा खेबसे लाजोबसै बास एबार जाखाबाय बेनाबो पारफेक्ट जाखाबाय आंबो होनोसै सिमाव लागोन दे आंहा एखेबारे जाथारा एबार आं पारफेक्ट खालामगोन बस आंबो गिनायाव थांला एबार बेलाव थांसै Action. Udah. Ayo, aku. Udah ada. खेबसे mulai जाबाय दे